लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोदान सुबिदा लानानै फैदों। नोंथाङा खालि मोनसे नाम्बारखौ सेभ खालामना ला आरो बे गोनांथार नाम्बाराव नोंथाङा WhatsAppआव मोनसे मेसेज हरनांगोन। नोंथाङा मोनसे मेसेज हरोब्लानो मोननो हागोन ड्राइभिं लाइसेन्स आरो पेन कार्ड। नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्स आरो पेन कार्डनि थाखाय मावख'आव थांलायनो गोनांथि गैला। नंगौ, WhatsAppआव मोनसे गिदिर सुबिदाया फैबाय। नोंथाङा बे सुबिदाखौ मोननो थाखाय मोनसे नाम्बारखौ सेभ खालामना ला। ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय बे बाराव नोंथाङा मावख'आव थांनो गोनांथि गैला। नोंथाङा न'आव जिरायनानैनो मोननो हागोन ड्राइभिं लाइसेन्सखौ, लोगोसे पेन कार्डखौबो बानायना लानो हागोन। नोंथाङा मबाइलाव WhatsApp खुलिनानैनो मोननो हागोन बे मुलाम्फाखौ। नोंथाङा मोनसे मेसेज हरनानैनो मोननो हागोन ड्राइभिं लाइसेन्स आरो पेन कार्डखौ। नोंथाङा बे नाम्बारनि गेजेरजोंनो WhatsAppआव हाय एबा हेल' लिरनानै मेसेज हरोब्लानो मुलाम्फाखौ मोनगोन। माइगभ हेल्प डेस्कआव बे गिदिर सुबिदाखौ होदों। 9013151515 बे नाम्बारखौ नोंथाङा सेभ खालामना ला। 9013151515 नाम्बाराव हाय हेल' एबा डिजिलकार लिरनानै मेसेज हरनो हागोन। हेल्प डेस्कआ बायदि बायदि आखुथायफोरनि सोमोन्दै मिथिहोयो। ड्राइभिं लाइसेन्स आरो पेन कार्डल' नङा, CBSEनि 10थि आरो 12थि थाखोनि मार्कशीट एबा फोरमानलाइखौ। गोजोनथाव खौरां, 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। LXI महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो? नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 69000 79427 9394 649 601 8822 222 96 700 283 7061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामना कुपनखौ लाहरनो हागोन।